खुलुमबाय। बे समाव आं बर' खौरां नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं जुबिन गार्गखौ बुथारनायनि अजद होजानाय श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा मेनेजारजों लोगोसे साथाम दायनिगिरिखौ बाक्सा जिल्लानि जिल्ला जोबथेसालियाव लाबोनायनि उनाव जुबिन गार्गखौ मोजां मोनगिरिफोरनि दुंहाव थासारि। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला निखासियाव दुंहाव थासारि। जुबिन गार्गखौ जिउ फोजोबनायनि दायनि अजद थानायखौ बाक्सा ओनसोलाव लाबोनायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। बे दुंहाव थासारियाव पुलिसफोरा गुलि गावनो गोनां जादों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। गुलि गावनाय समाव माखासे सुबुंफोरा गोबां जखम जानो गोनां जादों, लोगोसे थैनि बाना जानायखौ बे समाव नुनो मोन्दों। लोगोसे खौरांगिरिफोराबो जखम जानो गोनां जादों होनना मिथिनो मोन्दों, जेराव रायजो राजाफोरनि गाग्लोबनायाव अन्थाइजों खुबैनायाव गोबां जोखोम जानो गोनां जादों। लोगोसे गारि गराफोरखौ सावना होदों, लोगोसे पुलिस बिफाननि गारिखौबो सावना होदों होनना बे समाव नुनो मोन्दों। जुबिन गार्गनि जिउ जोबनायाव सोमोन्दो थानाय साथाम दायनिगिरिखौ बाक्सा जिल्लानि जिल्ला जोबथेसालियाव दोनफैनाय जादों। बेनि उनावनो रायजो राजाफोरा बेफोरबादि दायनिगिरिफोरखौ बे मोजां जायगा एबा जिल्लायाव दोनफैनो मोना होननानै दुंहाव थासारि सोमजिहोदों। बे दुंहाव थासारिखौ दबथायनो थाखाय सरकारा आयेन बायदियै थि थांखि लादों। बाक्सायाव 163 धाराखौ थाबैनो बाहायजाबाय होननानै मिथिहोदों जिल्ला मेजिस्ट्रेटआ। मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लायाव रायजो सरकारनि बिथोन बायदियै बे दुंहाव थासारिखौ दबथायनो थाखाय बाक्सा जिल्लायाव मबाइल एबा जानबुंनि इन्टारनेटखौ दानना होनाय जादों। नाथाय बेनि गेजेराव ब्रडबेन्ड आरो भइस कलनिल' बाहायनो हागोन, नाथाय इन्टारनेट बाहायनो हानाय नङा होनना जिल्ला मेजिस्ट्रेटनिफ्राय नटिस फोसावबाय। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे बाक्सा जिल्लानि दुंहाव थासारिया जोबागौमानि थाद'नाय गैयै समसिम इन्टारनेट बाहायनो हानाय नङा होनना बे समाव मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं बिसिडिसि सेक्रेटारि आरो फरेस्टनि साख्रिखौ जायफोर इलिगेल लादों बिसोरखौ सिएम हाग्रामा महिलारिया दानगोन होननायखौ लानानै इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया दुखु फोरमायदों, जेराव एडभार्टाइजमेन्ट होनानै इउनिभार्सिटिखौ रिटेन एग्जाम कन्डाक्ट खालामहोनानै, आसाम पुलिसखौ फिजिकेल टेस्ट खालामहोनानै, सिएसपिखौ भाइभा अरेल टेस्ट खालामहोनानै बैफोर साख्रिफोरखौ ट्रेन्सपेरेन्सि एन्ड एकाउन्टेबिलिटि हिसाबै होनाय जादों। बेयाव रावनिबो इलिगेल खालामनाय जायाखै होनना फोरमायथिदों। लोगोसे लाइमोनफोरा थांनाय बावैसो सान सिगां बिसिडिसि सेक्रेटारि आरो फरेस्टनि साख्रियाव जयेन जाबाय। बे लाइमोनफोरखौ आननेसेसारि हिसाबै बोखारोब्ला बियो जोबोद दुखुनि बाथ्रा जागोन होनना फोरमायो। बिथाङा फोरमायबावदों दि थांखांनाय एबा जाखांनाय खामानियाव फैयाबालानो गावसोर मा मावनो लादों, रायजो राजाफोरनो मा रादाय होदों बेखौसो मावनो खावलायदों दानि बिटिसि सोरखारखौ। इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथाङा। थामथि रादाबाव दं मिरु नायबिजिरगिरि बिउर' सिबिआइआ मोनसे राजालामा बिथांखिनि थाखाय मोजां आबुं फोरमान बिलाइ होनाय आरो समखौ बारायनायजों सोमोन्दो थानाय 10 लाख रांनि घुस लानायनि केसजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ खायो। हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरा गुवाहाटीआव नेशनेल हाइवे एन्ड इन्फ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट कर्प'रेसन लिमिटेडनि मावफुं सामलायगिरि आरो ओनसोलारि मावख'गिरि मौसनाम रितेन कुमार सिंह आरो कलकातानि महनलाल जैननि थान्दै बिन'द कुमार जैनाबो दं होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि मैया बुधबारखालि एनएचआइडिसिएलनि मावफुं बिथोनगिरि आरो लोगो दायनिगिरि सानैखौबो गुवाहाटीआव सिबिआइ केसफोरनि स्पेशेल जजनि बिजिरसालियाव गथायनाय जायो। सिबिआइआ फोरमायनाय बादिब्ला थांनाय 14 अक्ट'बराव घुस लानायनि सायाव संगालि खौरां मोननायनि उनाव बे हमनायखौ खालामनाय जादों होनना फोरमायदों। खौरां मोननाय बायदिब्ला सिंहआ आसामनि डेम'निफ्राय मरन बाइपासनि जोबनायसिम नेशनेल हाइवे 37 मोनब्रै लेनिं मावथांखिखौ लोब्बा थानाय मोनसे गावारि कम्पानिनि थान्दैनिफ्राय 10 लाख रां लानाय समाव बे खामानियाव हमजादोंमोन। अजद होनाय बायदिब्ला बे गावारि कम्पानिया गासै हादोरसायाव एनएचआइडिसिएलनि गोबां प्रजेक्टफोराव नांथाबनानै दंमोन। बिबानगिरिफोरा बुंदोंमोन दि सम बारायनाय आरो मावथांखिनि आबुं फोरमानलाइखौ थि खालामनायाव मदद होनो थाखाय घुस लानाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मैया 15 अक्ट'बरखालि कंग्रेसनि सासे बुंथिगिरिया फोरमायनाय बादिब्ला लकसभायाव बेरेखा दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ 17 अक्ट'बरखालि गुवाहाटीआव दावबायनो थांगासिनो दं आरो मुंदांखा असमिया रोजाबगिरि आरो हारिमुआरि आइकन जुबिन गार्गखौ मान होनो थाखाय 17 अक्ट'बरखालि दावबायहैगोन। मैया आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि चेयारपारसन मेडिया सेलनि बेदाब्राता बरा बिथाङा फोरमायो। मख'नो गोनांदि गुवाहाटीआव फैनानै बिथाङा सनापुराव थानाय जुबिन गार्गनि गोथै देहा सावनाय थावनियाव थांनानै बिथांखौ मान बावनो थांखि लादों। बेजों लोगोसे
राहुल गान्धीआ गुवाहाटीनि हाइलेपारायाव थानाय जुबिननि न'आव थांनानै बिथांनि नखरखौ लोगो हमगोन आरो दुखु फोरमायगोन होनना फोरमायबावदों। दिनैनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनियानोमोन। एसेनोसै, गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।